रन्जिता मुसाहारिया बहाबा गोमानानै दं। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि थानानि आरांपारा एबा सिमलिबारि गामिनि देरहासार मुसाहारिनि बिसि रन्जिता मुसाहारिया थांनाय 1 जानुवारि खालारखालि रङिया बाजाराव बाजार खालामनो थांदोंमोन। बाजार खालामखांनायनि उनाव कल खालामहरोब्ला थांनो जाबाय होननानै फोरमायदों। रन्जिता मुसाहारिया गावसोरनि लोगोफोरजों रङियावहाय बाजार खालामनो थांदोंमोन। थांनायलाय फैनाय समाव फन खालामदोंमोन आं खेबसे। बे बुंदों आं थांनो ओंखारबाय प्लेटफर्माव दङ होनना बुंदों। दा रन्जिता मुसाहारिया बहा थांखो बहा थाहैदों दासिमबो जेबो खबर मोनाखै होननानै फिसाया फोरमायदों। बहाबा सोरबा गाज्रि मानसिफोर थांखो ना गाव एसे आन्दायखो दा बेनि जेबो उदिस गैया। दा थांफ्लांदोंबाबो सोरदोंबा दा जा बाबुमाइनि मोखांखौ नायनानै नोङो थाबैनो फैफिननांगौ आरो बा गोमानासो थाखो ना सोरदोंबा लांखारसो जाबाय आं जेबो उदिस मोनाखै दासिमहालागै। रन्जिता मुसाहारिया सासे हाबा जाखानाय आरो 2 गथ' गोनांखा। सोरबाफोर लांदोंब्ला एबा रन्जिता मुसाहारिखौ लामा सामाफोराव आन्दायनानै थानाय नुदोंब्ला नैबे होखानाय जानबुं 7892777392 नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायदों। खुलुमनि मुङा देरहासार मुसाहारि। थांनाय 1 जानुवारि खालि आंनि बिसि रन्जिता मुसाहारिया गावसोरनि लोगोफोरजों रङियावहाय बाजार खालामनो थांदोंमोन। थांनायलाय फैनाय समाव फन खालामदोंमोन आं खेबसे। दा बे बुंदों आं थांनो ओंखारबाय प्लेटफर्माव दङ होनना बुंदों। बेनि उनावहाय खनसे खालामबावनायाव मबाइला सुइच अफ जाबाय। बिनि सुइच अफ जानायलाय आं एसे गोमोदों आरो बहाबा सोरबा गाज्रि मानसिफोर थांखो ना गाव एसे आन्दायखो दा बेनि जेबो उदिस गैया। दा थांफ्लांदोंबाबो सोरदोंबा दा जा बाबुमाइनि मोखांखौ नायनानै नोङो थाबैनो फैफिननांगौ आरो बा गोमानासो थाखो ना सोरदोंबा लांखारसो जाबाय आं जेबो उदिस मोनाखै दासिमहालागै। दा सोरबाफोर नुदोंबा माबाफोर नों जुदि दङबा बाबुमाइनि मोखांखौ नायनानै थाबैनो फैफिन। आं दासिमबो नोंखौ नेनानै दङ। नों जुदि फैयोबा आं नोंखौ दाबो बोजबना लागोन। गोसोखांनानैनो बाबुमाइआ ओंखामखौनो जाया मोना गाबबाय थायो। आंबो दुखु नाङो। जोंनि संसारा जि 11 बोसोर जाबाय जेबो हाय गाजा गैयामोन। मा जाहोनाव नों आंखौ गारनानै थांखो बा थाङाखैबाबो नों थांफ्लांदोंबाबो नों थाबैनो फैनांगौ आरो मोनसे गुरै खावलायनाय। सोरबाफोर जुदि आंनि बिसि रन्जिता मुसाहारिखौ नुयोब्ला नैबे आंनि जानबुं नाम्बाराव खिन्थाहरनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बर'नि गिबिसिन आबुं बर' सावथुन आलायारन सावथुनखौ नायनो हांखुर जानानै थानाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावबा गावनि आंलाय आंनिसो सानदोंमोन। आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। रायजो राजाफोरनि खाबुनि थाखाय क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै गोदान बोसोर 2024 इं मायथाइनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव बड'सा फिल्म प्रडाक्शना आलायारन सावथुनखौ बाङाय बेसेनाव रायजो राजाफोरनो दिन्थिनो थाखाय आखायाव लादों। फैगौ 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिनि गेजेराव सिगाङाव लानाय बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव आलायारन सावथुनखौ लांनानै रायजो राजाफोरनो दिन्थिनो हागोन। सुदेम बार बारनाय गोजोनग्लायनाय समाव बिरलाङो गोसोआ नोंनि सेराव। क्रिसमास आरो इंराजि गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै आलायारन सावथुनखौ अनसायगिरि रायजो राजाफोरनि थाखाय बाङाय बेसेनावनो दिन्थिनो थांखि लादों बड'सा फिल्म प्रडाक्शना। पुन्जेनि खैसाराव नोंथाङा गासनबाय। नोंथाङा गावनि खाफालखौ जाबाय। हाखौ लामारनो नाजायोब्ला बाथ्राया गाहाम जानाय नङालै। बेनिखायनो दासिमबो जुदि नोंथांमोनहा आलायारन सावथुनखौ नुवाखैब्ला थाबैनो जगाजग खालामदो आरो
बाङाय बेसेनावनो लांनानै आलायारन सावथुनखौ नायनो गोसो जानानै थानाय रायजो राजाफोरनो दिन्थिहैदो। नों खालि आंनो 500 रांल' हर हाया फाक्का। नोंथांमोना आलायारन सावथुनखौ सिगांनि बेसेननिख्रुइ गोबां खमसिन बेसेनाव लांनो थाखाय 8453766183 9678616741 आरो 7896298145 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।